सिलिंखार गासैबो सिलिंखार सोरखौबा सोगाबनानै थांनानै थागोन ना सोरनिबा थाखाय गाबनानै थांनानै थागोन बिदि माब्लाबाबो दासान मानसिनि जिउ जोबोद फिसा माब्ला मा जायो बेखौ रावबो बुंसोनो हाया आरो रावबो मिन्थिया बेनिखायनो बयखौबो खुसियाव दोन आरो गावबो खुसियाव थांनानै था मानोना थैनाय आरो थांनाया बियो जोंनि आखायाव गैया नों साननाङा जे सोरनिबा गोसोखौ दोरफो दोरफो खामग्लिहोनानै गावनि गोसोआ खुसियाव थानो हागोन नों बेखौ माब्लाबाबो दासान रैमालि थारैनो नोंहा मा जामारदों मोजाङै खिथा मानो नाङा सायखं आं नोंखौ मैया दाख्लैसो लोगो मोनदों अब्ला आं नोंखौ फोथायनानै आंनि जिउनि सोमोन्दै मारै खिथानो आंनि गोसोआ एसेबां माने गाज्रि नङा जे सोरनिबा दुखुखौ मिथिनानै आरो बिनि जिउखौ आरोबाव दुखुसिनाव लाबोग्रा दुखु आंहाबो दङ नाथाय दुखुखौ सोंग्रासो आंहा रावबो गैया सायखं नोंहाबो दुखु दङ सायखं नोंहा मा दुखु दङ सायखं नोंहा मानि दुखु खिथाना दे नाङा रैमालि आंसो नोंनाव सिगांग्रो सोंग्रोदों बिनिखायनो नों जेब्ला खिथागोन अब्लासो आंबो खिथागोन खोनासं सायखं सोरां नों आंनि फंसेबो बुंनाय खोथाखौनो मानिया अब्ला आं नोंजों बोरै गोरोबनानै थानो रैमालि गनायथाव बाथ्राखौ आं गनायगोन नाथाय गनायथावै बाथ्राखौ माब्लाबाबो आं गनायनो हानाय नङा मा नों ओरै खारलाय समाजनि खामानि मावनानै न'खरखौ सान्थि मथे खुंलांनो हागोन सानदों नामा मा इनकाम दं नोंहा बेसेबां मोनो नोङो बेफोरबायदि ओरै खारलाय सैमाफोरबायदि बेरायनानै रैमालि बांद्रायबाय आं जिखि खामानि मावनायखौ हेंथा होआ मानो आं जेबो नांजाया नाथाय आंनि समाजनि थाखाय खामानि मावनायखौ माब्लाबा हेंथा दाहो मा बिदिब्ला नों आं बुंनायखौ मानिमारा ना मानिगोन नाथाय मानिथावखौल' मानिगोन बिनि अनगा गुबुनखौ नङा सोरां बिदिब्ला नों आंनि गोजान जादो नोंहानो जुदि आंनि गोसोनिफ्राय गोजान जानो सानबायब्ला आंहा बेहाय जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया मा बिदिब्ला नों आंनि अनगा थानो हामारगोन नोंनो जुदि हायोब्ला आंबोथ' हायाबाबो हाहोनांगोन हायाब्ला एबा गोसो गैयाब्ला सिदा माना खालाम नाथाय नंखाय रादाय होफ्लानानै सोरनिबा गोसोखौ माब्लाबाबो दागो दाफोनां गेलेनो गोसोब्ला जेखि जाया खेला गेलेनानै खालाम नाथाय गुबुननि गोसोजों गेलेनानै नङा सोरां नों आंखौ बावगारलांदो आंनि गोरलै गोसोजों गेलेबाय दाथासै रैमालि नों मानो बिदि बुंदों जोंनि इसेबां मानि गोबावनि मोजां मोनलायनायखौ नों मानो सिफायनो सानदों गोसो गैयामोन नाथाय नों खोथा मानिनि थाखायसो आं बे बाथ्राखौ बुंनांदों सोरां नों मानो बुजिया नों मानो आंनि बुंनायखौ मानिया रैमालि नों बे खामानिनि थाखाय आंनि फारसे मानो हेंथा होबाय थादों मा गोरोन्थि दं बेथ' जेबो गोरोन्थिनि खामानि नङाना थेवबो सोरां नोङो इयुननिखौ सानहर जुदि बे खामानिया एसेबो इनकामानो गैयाब्ला
अब्ला नोङो मा खालामनानै सोलिनो हागोन? रैमालि, आंहा नोंनि फारसे जेबो बुंनांगौ बाथ्रा गैला। जुदि नोंहा आंनिफ्राय गोजान जानो थाखाय मोन्थाय दङब्ला नों बावनो हागोन, आंहा बेहाय बादा गैया। औ, आं बावगारलांगोन। आं नोंखौ बावगारलांगोन। अराय समनि थाखाय आं नोंखौ बावलांगोन। आं नोंनि गोजान जागोन सोरां। सोगाब, नों आंखौ बेसे सोगाबनो हायो? सोगाब। नाथाय उननि समाव दा बुं बे फाग्लाया आंखौ नागारलांबाय होननानै। रैमालि, नोंनि बे गोरलै गोसोखौ आंबो अख्रा खालामनो गोसो गैया। नोंनि सुबिदाखौ आंबो लुबैयो। जुदि नोंहा आंखौ नागारनानै गोजोननाय दङब्ला थां नोङो, आंखौ नागारलां। आंहा बेयाव बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। नों थां रैमालि, नों थां। बायफ्लेलांबाय गोरबो बिखा फैमाल जाबाय रैमालि, आंनि सिमां मिजिं सिलिंखार बै समनिफ्रायनो आं बेनि जेबो गुमुर मोनासै। जिउजों मोजां मोनोमोन आं बिखौ, नाथाय आंनि गोरोन्थिनि थाखायनो बेफोरबायदि जानांबाय। रैमालि, बेफोरबायदि जाथाया गोबां मानसिनि जिउआवनो जाखायो। बेफोरखौ लानानै नों एसेबां दुखु दाजा। नोंनाथ' मोजां मोननायनिसो। नाथाय आंनियाथ' न'खरखौ लानानै जादों। गासिबो आंनि थाखायनो जाजोबदों। नोंनि थाखायनो जादों? नाथाय बोरै? रैमालि, बायफ्लेलांबाय गोरबो बिखा फैमाल जाबाय आंनि सिमां मिजिं सिलिंखार सायखं,
नोंनि नोंदाया नोंजोंनो एखे जाखागोनदां ने? नोंनिनो लाखादों खोमा। आंलाय बोरैथो बुंनो रोंनांगौ दा फैबा नायदो एखे नुयोना बेलेग नुयो आदा ओइ आदा हा औ फंबाय ओमफ्राय आइया मा ओमफ्राय जाखो गावनो बेयाव लेंहरबाय दाना ओमफ्राय जाबावबाय औ बावदां ओरैसो लिंहरदोंमोन आं नायनो लुबैनानै थाथ'दो